गल्ला बुजाब बेखौसो सिट बानायलायदों हिन्दी रोङा इंलिस रोङा हारसा रोङा बेखौसो सिट बानायलायदों बोख्लायनांगौ बेखौ गुन्दाखौ बोख्लायनांगौ मा गुबुनफोरा बेखौ गुन्दा फासायै रायाखै नामा सिखा खोन्थियाखै नामा आथिं खोन्थियाखै नामा केस होनो नागिरबावलायो होफै दम दंबा होफै नायनि आङो मेला खालामना होबाय नों खिन्थु हाग्रामा ओइ हाग्रामा नों मोजां मानसि सानदोंमोन आं मिथिबायना ओइ हाग्रामा होननासो बुंगोन आं दिनै मिथिबायना लाजियाखै नोङो लाजिनो रोङाखै नोङो दिनै ससियेल मिडियायाव सोंखारिनाय बिजुलि बर'खौ एफआइआर होबाय बिराद मोजां बुस्थुखौनो लोगो मोनबाय रायजो राजा नोंथांमोन बिजुलि बर' आरो दिनै बिथाङा ससियेल मिडियायाव फैनानै बबे बुस्थुखौ लोगो मोनफैखो एफआइआर खौनो लोगो मोनफैबाय दा दिनै बिथाङा एफआइआर खौबो बुजियामोन खोमा एफआइआर मा बुस्थु बेखौबो सानामोन खोमा दा दिनै सानस्लाबनो हायैयाव बिथाङा बे एफआइआर बुस्थुखौनो ग्राव सग्राव होयो सेस आरो बिथाङा माने बे जाथायखौ माने जिन्दिगियावबो बावनाय नंला माने बे जिउ मोनसेया जोबागौ माने बिथांनि माने जिउ सोलेरनिफ्राय बे एफआइआर होननाय बुस्थुखौ आरो बावनाय नंला आरो फैगोन समफ्राव फिसाइफ्राथ' मबाइलफोरखौनो होगोन ना होलाथाय आं नोंनि थाखायनो सेस जासिगौमोन होननानै फिसाइफ्राबो रायनो हासिगौ आरो रायजो राजा नोंथांमोन आङो बिजुलि बर' बिथांनि जेनाखि भिडिअ बे भिडिअआ जेब्लानाखि 12-13 घन्टा जाबायमोन अब्ला आङो थोंजोंहाय आंबो नायसनदोंमोन आरो हाब मोजां बुस्थुखौनो गायबायलै बियो सानखादोंमोन आरो आङो जा कमेन्टबो लिरलाना हरखादोंमोन जाना लासिगोनलै नों बे बाराव होननानै माने गोजा न'नि आलासि जानो हासिगौ होननानै बायदिसिना आंबो लिलि लाला लिरना हरदोंमोन आरो जोबनायाव दा दिनै बै लिरनायफोरखौ लानानै उल्था बिथांमोना दमसो होलायबावदोंमोन आरो नैबे बिजुलि बर'आ गिग्रा नङालै होनग्रा जालायबावदोंमोन नङा होमब्ला दा दिनै बिथाङा गिमाराखसै खिन्थु एफआइआर जों सौग्रावबाय बै जोग्रा एम्फौ सुमाव गैया होमबा बे एम्फौ सुमाव दांसननाय बायदि बिथांमोना दांसनबाय बे साथाथिं गुदुङाव माने दांसननाय बायदि दिनै बिथांमोना दांसनबाय आरो सेस रागाखौथ' जोङो बयबो जोङो नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंबो ओरैबायदि जोङो लिडारफोरखौ जोंखायो आरो बे जोलैनि हांगारफोरखौ आरो खिन्थु जों लिडारफोरखौ गुन्दा माबा बैथाला बेफोरबायदि होननानै रायफेरा आरो आलदा खेथ्रयै रायो दुखु मोनब्ला खिन्थु बेफोरबायदि रायफेरा आरो दा अयनाय जादों सोरबा बिटिसि जोनोम होग्रा मानाव गेदेर महिलारि सार बिथांखौ बेफोरबायदि दोखो रायनाय गाज्रि सोंखारिनाय माने दुनियाव खोनाफेरै भाषाजों रायनाय बेलाय सोमब्रखागोन ना रायजो राजा नोंथांमोन सोमब्रआ दे दिनै बिथाङा बुंथारबाय बिजुलि बर' बिथाङा गावखौ माबा बारसिननायथां माथां सोरखौबा बारसिननायथां माथां माबा गुन्दा माबा माबि होनलाबायथारबाय बेलाय लोगोमखागोन ना आरो बेल' नङा गोबां बर' आइजो दंबावो बान्दा कफि फानग्रा माने फान्थाव बिजनेस गेलेग्रा माखासे आइजोफोर दङ ओरैबायदि शिक्षा होनांगौ बिसोरबो जाहाथे खारगौ आरो बिदि शिक्षा होनांगौ खेला खेलि नङा जाय बाथ्राखौ माने मख'नायनि सिगां बिथांमोना 100 बार सानग्रोयो बैबायदि शिक्षा होनांगौ दा दिनैनि दिनावथ' बिजुलि बर' बिथाङा आयौ एफआइआर होनबायबायनो सेस जासिगोन आरो माने भिडिअफोरखौनो खालामनो गिसिगोन आरो न'खरफ्राव एसेब्लाबो दुम दाखाला जासिगोन बिथांनाव खिन्थु दुखुनांथाव बेफोरबायदि बुंलाबायनो नाङाना दिनै बाथ्राखौ जानला मोनला मोनदों होननानै बुंलाबायबाय दिनै फाइनालाव मा जाखोलै बिजुलि बर'नि अनगायै आरो माखासे गोबां दंबावो ससियेल मिडिया क्रिएटरफोर ससियेल मिडियानि गेजेरजों मुलि फानलाबायग्रा माबा माबि फानलाबायग्रा बिसोरबो माने रेडि जानानै थाखानाया मोजांसै आरो सिन्था खालामनाया मोजांसै दिनै एसे एनै रायजो राजानि मददखौ लानानै थाइसे थाइनै खामायदों बेनो धन्यबाद नङा होमब्ला दा दिनै बे मददखौ मोननानैनो दिनै बिथांमोना मा सानगासिनो दं जोंनिफ्राय देरसिन रावबो गैला जोंनिफ्राय रोंसिन रावबो गैला होननानै दिनै बिटिसिनि चिफ बिथांखौनो दिनै जाबाबो जायाबाबो रायग्लिगासिनो दं डेन्जार बै माखासे बाथा बुथा बे जानला मोनला बुंग्राफ्रा शिक्षा मोननांगौ आरो नुबानो एक्सन लानांगौ आरो बे जोबनायाव माने आंनिफ्राय खावलायहरनाय थाहैबाय हगारनो नाङा आरो बे बुस्थुखौ हगारदावबा आरो बिनिफ्राय रासिन उजिबावगोन रायजो राजा नोंथांमोन
दिनै बिजुलि बर'आ मा शिक्षा मोन्दों बेथ' शिक्षा मोननाय जायाखै बेखौ ओरैबायदि शिक्षा होनांगौ जाहाथे जिन्दिगियावबो बिथाङा बारग'नो हाया आरो बै माखासे माने बान्दा कफि फानग्रा फान्थाव बिजनेस खालामग्रा आइजोफ्राथ' माने सिन्था खालामनानै थानायानो मोजां मा होननानै रायो नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दा मेलेम गोनांफ्राथ' बेफोरबायदि राया नङा होमब्ला दिनै बिथांमोना ओरैबायदि रायबाय माबा गरला बुजाब माबा भाषा रोङा मा रोङा माने बोख्लायनांगौ होनलाबायबाय नङा होमब्ला दा दिनै नोंसिनि प्रमद बुन्दु बिथाङा ओरैबायदि भाषा गोरों होनलाय ओरैबायदि बयनिफ्रायबो देरसिन रोंसिन होनलाय दिनै माने इसिबां गोरों लिडारनि दैदेननाय बे UPPL सरकारा दिनै मानो लांदां जाखो बेखौ बुजिदों नोंसोर बेखौ हमनो हादों आरो प्रमद बुन्दु दैदेननाय UPPL सरकारनि दैदेननायाव बे BTC आदि दंस' जानो थांगासिनो दंमोन दा BPF सरकार फैनायखायसो फैयामोनब्लाथ' सेसमोन बे BTCआ जोब्बायमोन नोंसिनि बै ST दावराव जाबाय थानाया जेबो खामानि होलामोन थखने नोंसोरो दाबो जुदि प्रमद बुन्दु बिथाङा सरकाराव फैनांगौब्ला ST होनांगौ लागाव होननानै दंस' खालामगोन बे BTCखौ दिनै गिलु फालु भाषा रोङा मा रोङा होनलाबायबाय बे जोलैनि हांगार नैबे बान्दा कफि फान्थाव बिजनेस खालामग्रा आइजोआ बिजुलि बर' बिथाङा दिनै आं बेखौनो सोंगोन दिनै जेब्लानाखि BTCआ जोबलांनायनि लामायाव दंमोन दिनै बै समाव मानो बर'आ अलखद जादों होननानै मानो बुङाखैमोन दिनै बर'आ जोबस्रांनो थांबायमोन दिनै रोजा 5,000निबो बारा बर' आइजो आरो जोहोलावजोफ्रा दिनै जिउ गारदों दा जिउ गारनानै मोननाय BTCआ दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव धंस' जानो नागिरनायावबो दिनै नोंसोरबायदि जोलैनि हांगार इउटुबारफोर आरो बै जोलैनि हांगार UPPLनि माखासे नेताफोर आरो बै दुलाराय बर' फरायसा आफादनि 3-4सो नेताफोर जोलैनि हांगारफ्रा मानो सिरि मोनाखैमोन दिनै बिनि फिननायखौ होनांगौ नोंथांमोना बिजुलि बर' आरो बे जानला मोनला ससियेल मिडियायाव गोब्रामग्रा बे आइजो माखासेफोर बिसोरबो दिनैनि दिनाव फिननाय होनांगौ